गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै सावरायगोन दाखालि बावै जोंनि बर' हिनजाव सासे गथ' गुबुन हारिजों हाबा जानानै माबायदि थैनानै थांनो गोनां जाखो। बेनि सायावसो आङो जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौ सिख्लाफोरखौ फंनैसो बाथ्रा बुंगोन। बेनिफ्राय आं फार्स्टआवनो बेखौनो बुंखागोन, आं दिनै गुबुन जायगायाव थानानै जाबायदि बर' हारिनि खौरांखौ जोङो इउटुबाव नुयो, मालाबा बुथारजानाय, मालाबा बायदिसिना खालामजानाय, मालाबा जोंनि बर' हारिनि मानसिफोरा गुबुन हारिजों माबायदि सोंखारि जागासिनो दङ, माबायदि बुंजागासिनो दङ, जों माबायदि जोङो नेरलायगासिनो दङ, बेफोरखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनो। दा सोरबाया साननो हागौ बे कुइन सनिया कुइननि फट'खौ मानो थाम्बनेइलाव होदो बुंगासिनो दं आङो। आं कुइन सनियाखौ गाज्रि बुङा, भिडिअखौ जोबजासिम खोनासं। बिनिफ्राय मैया आंनि मोनसे भिडिअमोन, हरनि 2:30 सासे सिख्ला मानसि, बेनि सायाव आङो बुजायदोंमोन। बेयाव 7-8सो मानसिनि कमेन्ट फैदो, हिनजाव मानसि, सिख्ला मानसि। सासेया इंलिसै लिरदो, मालायनि पार्सनेल मेटारखौ नोंलाय मानो बुजायनो गोनां जाखो, इमान नेगेटिभ नोङो, एसेबां गाज्रि होननानै आंखौ बुंदो। बेनिफ्राय बुंदो नोंबो बिब्दिमोन। नंगौ, आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। आङो सोरबा सेंग्रा सिख्लानि पार्सनेल मेटारखौ मालाबा बुङा। नों गोसो थोलायो, नों लाइन मारियो, बबेबा नों दारागाव आखाइ हमना बेरायफैदो, सुकियाव आखाइ हमना बेरायफैदो, बबेबा हटेलाव नोंसोर थांदो, बेरायदो। सोरबा सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायखौ जोंहा बुंनांगौ गैया। सोरबा आंनि सिगाङाव सोरबा सेंग्रा सिख्लाया आखाइ हमनानै मोजां मोनलायनानै बेरायबाबो आं बेखौ जेबो बुङा। आं बेखौ भिडिअ बानाया, गोनांथि गैया। सोरबा सिख्ला सेंग्रा बांख्रावलायबाय थाबाबो आं बेखौ जेबो बुङा। आं बेखौ भिडिअ बानाया। आं मानो बुंनो, सम गैया आंहा बिसोरखौ नायबाय थानो, आंहाबो गुबुन खामानि दं। बे बिसोरनि पार्सनेल मेटार। आं दिनैसिमबो बुंखायाखै सोरबा सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायखौ लानानै, बेवहाय जोंहा राइट्स गैया बुंनो गोनां। बेनिफ्राय हरनि 2:30 बे गथ'आ गाज्रि मानसि लोगो मोननानै बुथारजानाय मोनब्ला मा बुंगौमोन? रिप, थैबाय, गथ'आ मोजांथारमोन, थैबाय होनना बुंगौमोन। नंगौना नङा? आंथ' बिसोरखौ गाज्रि बुङाखै। हरनि 2:30 समा मा गाज्रि मानसिबो लोगो मोननो हागौ। बुथारना गालांनायमोनब्ला, बुग्लिजोबनानै गासैबो बुस्थुखौ लाजोबना थांनायमोनब्ला मा जागौमोन? आं बेखौसो बुंदों। बेनिखायनो साबधान जा, बेखौसो बुंदों आङो। बेयावबो मालायनि पार्सनेल मेटार। थैनायबाथ' बुंसिगौमोन बुथारजाबाय, रिप, गथ'आ मोजांथारमोन, बेफोरबायदि बुंगौमोन। नंगौना? गाज्रि मानसि लोगो मोननानै बुथारजानायमोनब्ला। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनायदो जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौ। जोंनि बर' हारिनि जारिमिनखौ माखासे आइजोफोरा, सिख्लाफोरा मिथिगोन ना मिथिया आं मिथिला। थांनाया थांखांबाय, गुबुन हारिजों हाबा जानानै थांनाया थांखांबाय, नाथाय दा फैनो गोनां बिनानावमोना माबायदि जानांगौ, नोंसोर जारिमिनखौ मिथिगोन ना मिथिया? नोंसोरो नुबाय थायो खोमा, मुंख्लं सुजित नार्जारि, जारिमिन ना बर'नि मुंख्लं जानाय ना, फार्स्ट गिबि, बियो बबाव थैनाय, सोर बुथारनाय, नोंसोर मिथिगोन ना मिथिया? मिथिगौ ना? आन्दालन खालामनाय समाव बिसोरखौ सोर बुथारनाय, बबाव थैनाय, अन्थाइ खुबैजानानै बबे जायगायाव थैनाय, बेफोरखौ मिथिगोन ना? अब्ला जों बर' हारिजों गोदोनिफ्रायनो जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारिया जोंजों नांगासिनो दङ, जोंनि खामानिखौ होबथागासिनो दङ। बड'लेण्ड बिनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव, आरो दिनैसिम, दिनैथ' बारा जाबाय जोंखौ गाज्रि बुंनाया। दिनैनि दिनाव जोंनि साखाथियाव थानाय मानसिफोरा जोंखौ गोदोनिफ्रायनो होबथाबोगासिनो दङ, जोंनि खामानिखौ। बेफोरखौ नुनानै नोंसोर गुबुन हारिनि मानसिखौ फोथायनानै हाबा जायोब्ला आरो बेवहाय मा बुंगोन? बेथ' नोंसोर खैफोदखौ बजबखाना लानायसो जादों। नंगौ, आं मानियो जोंनि बर' हौवाफोरा, आंखौबो बुंगोन आं, जों फाग्ला जग्ला मानियो। नाथाय फंसे बाथ्रा, जोंनि बर' हौवाफोरा गुबुन हारिखौबो लाबोनानै हाबा खालामनाय दङ, नाथाय सोरखौबा बुथारदों ना, बिमा फिसाखौ बुथारदों ना। नाथाय जोंनि बर' हारिनि हिनजावफोरा गुबुन हारिजों हाबा जानानै दिनैल' नङा, 6 मासनि गेजेराव खेबसे, मालाबा मास मोननैनि गेजेराव खेबसे, माब्लाबा मास मोनसेनि गेजेराव खेबसे, कन्टिनिउ गुबुन हारिजों हाबा जाहैनायफोरा आलाय सिलाय जानायखौ जों नुबोगासिनो दङ। सोरबा बेखौ नट खालामदों ना, सोरबा लिरना दोनदों ना, दिनैसिम साबेसे गुबुन हारिजों हाबा जानानै आलाय सिलाय जाखो? जोंनि बर' सेंग्राफोरा, हौवाफोरा
गावनि बिमा बिफाखौ गारनानै जागोन हिनजाव हाबा खालामनायनि उनाव बिमा बिफाखौबो फिसिनाय नङा। नाथाय गुबुन हारिनि फिसाफोरा जों बर'खौ लांनानै बियो बिमा बिफाखौ गारनानै नोंजों मालाबाबो जानाय नङा। बिसोरो बिमा बिफानि बाथ्रा लायो, नांगौ जायोबा नोंखौसो फुथारगोन। बिसोरो बिमा बिफानि बाथ्रा लानानै सोलियो। नोंनि हौवाया मोजांब्लाबो बिसोर बिमा बिफानि बाथ्रा लागोन। बिसोर मालाबाबो बिमा बिफाखौ गारना जाया। जोंनि बर'आसो गावनि बिमा बिफाखौ गारनानै हिनजावखौ लानानै आलादा रायजो जायो। बिमा बिफाया माइरं गैगोन ना गैया बेखौबो मिथिया। बेफोरबायदिबो दङ जोंनि गेजेराव। जोंनि बर' आइजोफोरा माखौ फोथायो? जोंनि साखाथियाव थानाय मानसिफोरखौ एसेबां जारिमिनखौ नुबोनानैबो आं इसेबो सापर्ट गैया। जोंनि खाथिनि साखाथियाव थानाय गुबुन हारिजों बर'फोरा हाबा जानानै मायबा मोनसे जाथाय जायोब्ला आं बेवहाय एसेबो सापर्ट गैया। मानो होनब्ला नुखा खोनाखा दिनैसिम मा जागासिनो दङ। आं बेखौनो बुंगोन, नांगौ जायोब्ला नोंसोर बर'जों हाबा जाया, नांगौ जायोब्ला नोंसोर मा हाबा जायालासिनो था, थेवब्लाबो खैफोद जानाय नङा। गुबुन हारिजों हाबा जानायनिख्रुइ नोंसोरो जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारिजों हाबा जानायनिख्रुइ नोंसोर हाबा जायालासिनो था, थेवब्लाबो खैफोद जानाय नङा। आरो हायोब्ला बिथां जोंहा कुइन सनिया कुइन बायदि गुबुन हादोरनि मानसिजोंनो हाबा जा, थेवब्लाबो खैफोद जानाय नङा बायदि मोनो। बेवहायबो आं सापर्ट दङ। जोंनि साखाथियाव हाबा जायालासिनो गुबुन हारिजों, गुबुन रायजोनि, गुबुन जायगानि मानसिजों हाबा जा, थेवब्लाबो नोंसोर खैफोद जानाय नङा। नोंसोर जारिमिनखौनो मोनथिगोन ना मोनथिया आं मोनथिला। बर' हारिखौ मोनफ्रोमबो माबायानो दिनै मा बाथ्रा बुंगासिनो दङ बेफोरखौ नाय। अब्ला बिसोर जोंखौ माबायदि मोजां मोनगोन? गावबा गावनि फायदानि थाखाय नोंखौ मोनबाय, गथ'बो खांबाय, नोंखौलाय मानो नांबावगौ? गोनांथि गैला। बेखौनो नोंसोर बुजिनानै मोना। सिम्पोल आइडिया, सिम्पोल। नोंखौ मोननोल' नांगौ, नोंखौ फायदाल' उथायनांगौ, बेनि उनाव नोंखौ नांला। साबधान जा, आं साबधान जा होननासो बुङो। जेरै हरनि 2टा 3टायाव नोङो गुबुन जायगायाव थानायमोनब्ला मा जागौमोन? जेबो जायामोन, रावजोंबो जेबो खालामजानाय नङामोन। बैफोर मानसिया गाज्रि जानायमोनब्ला, गोदोनायाव गाथेना गालांनायमोनब्ला, 6 जन 7 जन मानसि, 4 साबा सेंग्राफोर, सानै मानसिया मा खालामनो हानो? गाथेनानै दोननायमोनब्ला मा जागौमोन? बेनिखायनो एडभान्स साननांगौ। मा जाथावना एडभान्स सान। रावनिबो पार्सनेल मेटारखौ मालाबाबो बुङा। मोजां मोनलायो, लाइन मारियो, बबाव थायो था। नाथाय खैफोद जानाङा बेखौसो बुंगोन। राइट्स गैया बुंनांगौ, जोंहा जेबो राइट्स गैया। नोंसोर मोजां मोनलायो, बेरायो बेराय, जेबो बुङा जों, मालाबा बुङा आरो बुङाखैबो दिनैसिम पार्सनेल मेटारखौ। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।